लांदों दाबो जोंनि आरो डाक्टारखौ सिखावनांगौलाय मा डाक्टारा मोसौ सिखाव जानांगौबा माबायदि जानांगौ दुनिया बेलथायगोन लोगोफोर जों दायो मोनसे मोजां भिडिअ लानानै फैनो नागिरदों नैबेखौ सिनायदोंना नोंथांमोना सिनायाखै न' बिसोरो नै जोंहा रब्रा र' दलद था ओइ बेयाव मोजां लकेसन नङा हो इयाव थाब्रा इयाव नुगोनब्रा बेयावबा नुगोन नुबायब्रा बोरै खबराथ' मोजाङानो दा नोंथांमोना लिंहरनायखाय अमाखौ बान्दाननांगौना ना बेराम जादों बेखौथ' आं मिथिया नोंसोर माबायदि खिथागोन ओमफ्राय मा दोङो बेलाय मनायावलाय बेयावलाय दावाइ मुलि थागोन आरो हैद आं माबा हपाकारा बायदिसो नुदोंलै सोरबा डाक्टारा हपाकारा बायदि जायो नामा बिदिबा फैथावा माथो नोंथांनियाव सासे डाक्टार सोरबा हपाकारा सोरबा मानसि हमग्रा जायो नामा फाग्ला आरो लोगोसे हिनजावबो थैजानायसो सोरा आंहा आरो बेखौनो नों हपाकारा होनना बुंबावदों আমার ভুল হয়েছে ক্ষমা করে দেন एसे मोजां डाक्टार आङो ओमफ्राय मा बुस्थुखौहाय जेनेबा मानि डाक्टर नोंलाय गासै दाउ अमा फारौ गासै हांसो मोसौ गासैनिबो डाक्टार आरो आं गासैनिबो डाक्टर मानसिनिखौल' हाया मानसिनि डाक्टार नङाना मानसिनि नङा बे मानसिनिखौ खालामबाला आरो गभर्नमेन्टआ हमगोन माथो नों जुन्थुनि आं जानुवारिनि भेटेनारि डिपार्टमेन्टनि आं सासे डाक्टार आरो डाक्टार ओमफ्राय दा बेयाव मानि थाखाय फैदों दा मालिकआ लिंहरदों नालाय फन खालामनानै दा अमा मानै खासि खालामनांगौ आरो मासे भिटामिन होनांगौ होनना बुंनायखाय फैदों आरो ना दा नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला न' आंथ' जेनेबा फार्स्ट नुजेननायाव मानो फैदोंलै बियो होननानै बे जेनेबा मा होनो बेगा इसां देन्जार गोसोम बुस्थु नालाय गिथावथाव बिराद बेराम जादों दा दसे मोसौफ्रा लाम्पि होननाय बेराम जादों दा दसे मोसौआ नङा जोंनिथिं मोसौआ गोमाबाय थादोंना बेयाव सिखाव बे बांगालफोरा खावना लांदों दाबो जोंनि आरो डाक्टारखौ सिखावनांगौलाय मा डाक्टारा मोसौ सिखाव जानांगौबा माबायदि जानांगौ दुनिया बेलथायगोन एसे बेराम फाहामनोसो फैदों आं आरो नों आंखौनो माबा फाव फान्दायनोसो नामायबाय नामा नंगौना नङा देलाय मबे बुस्थुआ माबायदि मा होनो अमाखौसो खालामगोन नालाय नोङो खासि ओमफ्राय खासि खालामखांनानै मा बुस्थु होयो बेखौ आं माने भिटामिन गंसे एन्टिबायटिक गंसे आरो लिभार एक्सट्रेक्ट होनाय जायो आरो बेनिफ्राय इन्सपेक्सन टिटिनासनि इन्जेक्सन होनाय जायो प्लेटनिफ्राय एसे गाज्रि बेराम सोमजियो नालाय दा उनाव दा बेफोर जाथों जाया माने बेलेगनिफ्राय बेमारा जाहाथे दाबाथों बादेरथों बेबायदि आरो बुजिलाया जों फैनायनि मानायनि लायोबाथ' दाम बेसादफ्राबो मिलायथारा न' मिला दा अननानै खालामना होनाय जायो आरो खम बेसेयावनो खासि बायदिसिना बिजिफोरखौ ओमफ्राय दा बे बिजिखौलाय मानो बरनखो नोंलाय बेखौ सुथाबनांगोन ना जि सुथाबग्रासो नामा बे जि सुथाबग्रा जालालै दाना बिजिफ्राबो माबा दौलाबायो माराम खालाबायो सानसेयावनो दा बेखौ आं उनलाबायदों आरो हाबथारनांगोन ना बियो मा जाखो बे बुस्थुखौ मा होनो खासि खालामनानै एमब्रा एमब्रि सुथेलि खालामथारो नामा खालामथारनांगोन सुथेना होनो एकदम बेखौ माने सुथेयालाबानो दोनबाला मा जागोन बारा जायो आरो फंबाय बै थाम्फैफोर बालाबायनो नामायो आरो बेनिफ्राय जों सुथेनानै बेखौ माने मुलि होनाय जायो स्प्रेबो सारनानै होयो आरो दा जाहाथे जेन उनाव माने बेलेग बेराम जाहाथे जेन एम्फौफ्रा नाङा बिदि आरो फंबाय सोलोंथाइ बुंथाय आरो माथो बुंबावनांगौ नंगौना नङा नंगौ ओमफ्राय नोंनि फुल डिटेल्स इनफरमेसन नोंनि जागा नोंनि नाम माबाफोर आंनिया आरो
जेराव लिंहरो बेयावनो थांनाया इयो जाहा नोंनि नाम आरो गामि आंनि नाम आरो एड्रेसा भैरबकुन्द टु उदालगुरि भैरबकुन्द टु उदालगुरि बेनिफ्राय आरो जाहा लिंहरो बेयावनो थांनाय जायो आरो बेयावनो थाङो नोङो जाय बेराम जाना लिंहरदों बेयावनो थांनाय जाबाय आरो माने होनाय जायो आरो हिनजाव देवानिया जेरै थाबायबाय थायो बेबायदि थाबायो नोङो थाबायो आरो फन खालामबानो थांबाय आरो आं सोरबा बे मा ना बुंबावनो फंबाय मोजां गाज्रिथ' आरो संसारनि मानसिखौलाय सोरखौ मा बुंनांगौ बायदिसिना बुंलाबायो आरो आंहाबो हिनजाव थैजाखानाय नालाय हिनजाव गोदायलाया ना मा होननानै सोङो आरो डाक्टार होननानै ओमफ्राय नोंलाय मोनबालाय लामारगोन ना लामारा हायालै आं बिराद गिनाय मोनबाय आरो आं हिनजावखौनो मजा आया मा हिसाबाव दा गिनाय माबायदि हिसाबाव गिबाय होनबाला एकदम गोदोनि जाम्बा जाम्था गन्थं नाब्ले नुब्लेबाबो गोदोनि हिनजाव गिबि बायदि जायादां माने गिनानै आं हिनजाव गदाय लानो गिबाय आरो मा नै बेबायदि फंबाय आरो मा बुंबावनो नंगौ गिथावथावथारना मानसिफोर हिनजाव लानायाबो जेनेबा सहस नङाना सहस नङाना हिनजावफ्रा हाब हौवा गोनाङानो गथ' साथाम गोनाङानो बेलेग हिनजावजों थांदों बांगाल जंगालफोरजों होमबा आं आरो एसे आराम जानाय संसारखौ नागारना माने दिगदार होना लानाय जागोन ना आरो जेनेबा लाबाबोथ' नोंथ' मालायनिखौसो लागोन ना सेख'ना लानाय जाया होमबा लाया आं नङा जेनेबा लाबायबायबाबो मालायनिखौसो लागोन ना मालायाथ' जेनेबा खस्थ' मोनगोन ना मालाय बुरि दबना थानाय हौवा गैयि माबा जानायखौ लायो आरो राखावसिफोर जानाय मोनबाला मोजां गोसोनि पेन्सन मोनखानाय बुस्थु बेफोरखौबा लागोन आरो मोजां जायो आरो मोजां गोसोनिबाला मोजां गोसोनिबासो आरो नङाबा लाजायालै हिनजावखौ लाजाया जानला मोनला लाजाया हौवा सानै गथ' सानै साथामबो नोङानो बेलेग हौवाजों थांदोंबा आरो लाबावनो आं बे दुंगा बालुन्दा मानसिफ्राथ' आरो थगायजानो सस्थासो गरसे गरनै बिजि सुना मोनजानायखौनो बेयो बिराद मेगन सायोना मेगन सायो दैखलाबायगोनसो बे हिनजाव गदाया नालाय आंनो हिनजाव दरलायखौ दायो जेनेबा दा मा बुस्थुआव फैदों बेखौहाय जेनेबा दा बुस्थुआथ' आरो दा फंबाय लिंहरदों नालाय अमाखौ खासि खालामनांगौ होननानै आं बेगर गदैखौ हाख'नानै गारगोन आरो ओमफ्राय सुथाबफिनगोन प्लेन खालामफिननानै दोनगोन नै बेबायदि आरो दा दावाइखौ देखायनो हागोन नोङो दावायाथ' हायो देलाय दावाया नों हिसाब गैयि मुलि दं आंनियाव माने बेराम बाय बेराम नालाय फंबाय बेराम बाय बेराम न बेराम बाय बेराम मानसिया जेसेबांखि बेराम दङ इसिबांखि आरो मोनफा बै मानसिनि थाखाय जेनेबा फार्मासिफ्राव मेरला मोननाय जायो थिग नोंनियावबो बे जुनारफोरनि थाखाय मेरला एभेलेबेल मोनसेल'आ जायाना बेलाय मा बुस्थु बियो सुथाबगोन आरो आं दा मायाव बाहायो बेखौ बे अपारेसनाव बाहायो आरो अपारेसन ओमफ्राय दा बे माने स्प्रे होनना बुंबाय थादों नोङो खासि खालामखांनानै सारनाय माने एम्फौ बानो हायिखौ स्प्रे होनना बुङो होगोन आरो टपिकियर स्प्रे दावाइखौ देखायनो हागोन नामा दावाइखौ नै बे स्प्रे आरो बेयो नै एम्फौ नांनायनि आरो आं सेनिटाइजार लालायनि डाक्टार नङाना आं गिया बेफोरबायदि भाइरासखौ गिग्रा डाक्टार नङालै आं लाबोफाबालाय नों लाबोफाबा लाबोआ आंनाव फैयाबो ओरैबायदि बरिया अमाया नै फिसाया खोमथा बिदि हमनांगोन आरो जाथ'वाखैनो दायो अमा खासि खालामनो नायदो माबायदि खालामो डाइरेक्ट देखायनोसै आङो बिदि हमबाय बेखौ दिन्दां खालामदो बेखौ मोदोनो नोंहा नोंनि बेलायाव अमानि बेगरालाय बाब्राबा इउ जाया बोनानै हास'बानो जाबाय गोमायोलै नै बिदिनो जानला मोनला हाख'जायालै
랭그라나 나 같이 랭그라나 러데 라니 러 아니야 스프레이 하는 거 어딘데 막 그러네 나와 이라고 지원나 하बाय 마थो फोजोबबाय होजोबबायलै आरो होजोबबाय दा खासि खामबाय बिदि होबाय आरो माथो दंबावो बुन्दि मानै लाखिबावनो सानदोंमोन ओमफ्राय मा खामखानाया मोजां लाखिखा लाखिनायानो लाखिखागोन माबाफोर होगौमोन नामा नाङालै मालाथो होगोन आं हायनानै होगोन नोंनो फिलु सिलुनि जेनेबा होमबासो होगोन आं नोंसोर बिराद बाहादुर इन्जेकसन लाबबावगोन आरोबाव आं बैनिखौ मोनसे बिजि बेलेग बायबावगोन गाजोबसागोन बे सेस हाब मिया आंखौ थगायबाय होनबाबोथ' मानो थगायनो हो दै फंबाय फाख्रिबारि थांगासिनो होनबाय फोद दा हायदोंमोनलै बे ब्रयलारफ्रावलाय माबाफोर होयो बिजिफोर नोङो बावलायसागोनलै नों मिडियाया